Ready? Good morning. Thank you. नाथाय इंराजि रावखौ सोलोंनो थांनायावनो गावनि बिमानि रावखौ बावगारलांनो जानाय नङा होमबा दा बिनिखायनो बे उन्दै थाखोआव बर' बिमानि रावजोंनो बयबो फरायलांनो मोनो बयबो फरायलांनो मोनोबा नैबेनि हेंथाहै जों खुद्रिदोङो बेखौ होनायनि थाखाय बै खुद्रिनायखौ सरकारनो फोरमायहरनो थाखाय Good morning, students. Good morning. बे समाव सरकारा नारसिननानै होनाय 6 थाखोनिफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदायाव इंराजि रावजों नारसिननानै होनायनि हेंथायै जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय माखासे फरायसालियाव गोसोम बेज लानानै खुद्रिसारनाय हाबाफारि जों लानायखौ नुनो मोनदों। बे समाव माखासे फरायसालिफोरानो बेबायदि खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे खुद्रिनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थाखो 2नि जे साइन्स आरो मेथ्सखौ इंराजिनि खालामदों बेखौ जोंनो बर'नि नांफिनगौ। जों उन्दैनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायबोदों, जों बिदिनो फरायलांबाय थागोन। बेनिखायनो जोंनो बर' बिजोंखौ नांफिनगौ। बेनिखायनो जोङो जोंनोहाय बेस गोसोम थुनानै जोङो उथ्रिसारदों। जोंनो बर' बिजोंखौ नांफिनगौ। इंराजि बिजोंखौ जोंनो नाङा। जों सोलोंगोन